ओइ बादालि नै आं नोंनि थाखाय साहा लाबोदों सिखारदो दे। थफिराम आं देहाखौ बोरैबा मोनदों आब' दाउस्रि देलायखौ लिंहरना। मानो नांगौब्रा आं थानायावलाय आं दङना आं खामानि मावजोबनानै होगोन ना नोंनो। प्लिज ना आब' दाउस्रि देलायखौ लिंहर। जागोन दे लिंहरगोन। ओइ जाम्बि लासै सिखार जानला मानला दुफुं सिखारलाबायनाङा खस्थ' मोनगोन जोंना मानसि फिसाया। आं मिथिखायो दे। ओरैनोबा आंहा मानसि फिसाखौ जुनियर थफिरामखौ नायनो लुगैनाया हामथारला। हिनजावसाबो जानो हानाय ना? हिनजावसा जाबाबो जायो हौवासा जाबाबो जायोलै जिबाबो आंनो बानायनाय मानसि नङा होमबा बेनिखायनो आं बानायनाय मानसिखौ बिराद नायनो लुगैदोंलै जोंनि मानसि फिसाया माबायदि जागोन। थफिराम आब' दाउस्रि देलायखौल' लिंहरदो बाल। आच्छा दे दानो लिंहरनोसै आं फन खालामना। हेलौ ओइ दाउस्रि देलाय नोंनानावा नोंखौ लिंहरदोंलै नोंनानावा एसे बोरैबा मोनगासिनो दङनो माने मानसि फिसा दङना नोंनानावनाव बेनिखायनो हायोबा दाहाय फैलाय। आच्छा दे बादालि नोंबो दाउस्रि देलाया फैगासिनो दङनो दसे साहाखौ लोंनानै उन्दुफिनना थाबानो जाबाय दे। जागोन दे। आच्छा बारु थाइबानि लारु नेवला अमा राजाजों जुदि खामानि मावफानांगौबा मानसियाबो एसे स्टेन्डार्ड जानांगोन मिथिबाय। माबायदि स्टेन्डार्ड? एसे मानसिया मोजां जि गाननांगोन मिथिबाय। जागोन दे आं गानगोन। दाय खोनासं नोंखौ सिखावबाबो आंनि टिमाव लानायनि गुबै जाहोनखौ मोजाङै खोमाखौ फुवारनानै खोनासं। येस सार। गिबियावनो आंनि फिसाजो हांगारिनिफ्राय माने अफ्रि बेटिनिफ्राय गोजानाव थानांगोन आरो नैथियानो जाहैबाय बे सेथि रुलखौनो गोसोआव थाबाय थानांगोन मिथिबाय। जागोन सार। बिदिब्ला थामथि रुलखौ खोनासंबानो जाबाय। नों मानसिया क्लिअपेट्रानि न'निफ्राय नोङो फैसा खावनानै आंनि न'आव दोनहैनो हालायदोंबा नोंनाव एसेल' साहस गैयालै बिराद साहस दं। औ सार आंनाव बिराद साहस दं। होमबा खोनासं नोंनो आं मा खामानि मावनो होलांदों। नोंनि खामानियानो जाहैबाय अमा राजानि प्राइभेट जासुस। बलेट' दुरलाइ एमएलए आरो थिखादार क्लिअपेट्रानि गेजेराव मा सोमोन्दो दं बिसोर सानैया मा खामानि मावखुमादों मा साजिस खालामखुमादों आंनि एगेन्सैबो माबाफोर जर जन्त्र खालामदों नामा बेफोरखौ नों नायखुमानांगौ। हागोन ना हाया? बेफोरलाय गोरलै खामानिसो आंनि थाखाय हागोन। आच्छा हायोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा बान्थाबो होबावगोन आं नोंनो। नाथाय आंनिबो खामानिखौ मावनांगौ। मा खामानि? आंनो फावगालिखौ नांगौ दा। फावगालि बायदिखौ मोननो 10टा मोजां खाफालबाबो मोननाय नङा नों बायदिया मिथिबायना। आंहा नोंनि सायाव फोथायनाय दङ। गोबां मानसिफोरानो नोंखौ बिराद मोजां बिराद स्मार्ट बिराद जेखौ बुङो बेखौनो मावनानै होयो होननानै बुङो नोंखौ। बेथ' आंलाय नंखागौ। बेनिखायनो नोंथांखौ आङो भगबान सानो। मा होनदों खेबसे होनबावलाय। मानसिफ्रा गोजौनि इसोरखौ फुजियो नाथाय आं नोंथांखौ आंनि इसोर होननानै सानो। बेनिखायनो नोंथांखौ आं फुजिबाय थागोन नोंथाङा आंनो बोर होनांगोन। बोरानो जाहैबाय फावगालि। आच्छा बारु थाइबानि लारु नों आंखौ मानसि महरै इसोर बायदि साननानै लाबायबा आंहा बेवहाय जेबो हेंथा गैया। जागोन दे नोंनि बोरखौ आं होगोन नाथाय बिनि सिगां आंनि खामानिखौबो मावनांगोन। दुरलाइ एमएलएआ मा खामानि मावखुमादों क्लिअपेट्राजों लोगो नांनानै मा जर जन्त्र साजायदों बेखौ आंनो थाबैनो खबर होफैनांगौ आरो नोंनि जानो गोनां बिहाव बिखुनजोआ मा जालायखुमादों बेखौबो खबर होनांगौ। आं लाजियोलाय बिहाव बिखुनजोनि खबर होनो। बेबो नोंनि खामानिनि मोनसे पार्ट ब्रा। मालाय इसोरा थिननाय खामानिखौ मावनो बायो नामा? बावा। आच्छा दे बिदिबालाय दिनैनिफ्रायनो नोंनि मिशनखौ स्टार्ट खालामदो। दुरलाइ एमएलएखौ नायदो मा खालामो मा खालामा बबेनिफ्राय इसिबां फैसा फैदों बे क्लिअपेट्राया मा खामानि मावनानै इसिबां फैसा मोनदों बेफोरखौ गासिखौबो नोजोर होदो मिथिबाय। सिगाङावनो मानसिया एसे राफोद जा बुलायनो रोंना रोङा नोंलाय बुलायनो? मानो रोङा जानो गावनिख्रुइ उन्दैसिन मानसिखौ होखायो आङो अहेब नायनानै जोनाया। ओमफ्राय गावनिख्रुइ गेदेरसिन मानसिखौलाय? गेदेरसिन मानसिजों बुलायनो हायाबा स्टन थुंगानिफ्राय बार खालामो आं। आच्छा बारु थाइबानि लारु उनावबा आंनि बिखुङाव सिखा सुनानै होआथ'। नों आंनि भगबान ना आं मानो सिखा सुनो सुवा। ए हुइनाबाद लान्जाय थेम्पाट नोंनो बेसेबां फैसा नांगौ आं होगोन दिनैनो। खालि बे क्लिअपेट्राया मा खामानि मावनानै इसिबां फैसा मोनदों बेखौ थाबैनो नागिरनानै इनफरमेसनखौ आंनि खाथियाव लाबोनांगोन। सार नोंथाङा जेखौ थिनगोन बेखौनो मावगोन फावगालिनि थाखाय। फैसाया? थेंक इउ। बांद्राय थेंक इउ जासिनाङा थांदो। अके। साला हारामि गथ'नाव साहस दंलै साहस दं। आंनि थाखाय मोजाङानो जाबाय दे। बे क्लिअपेट्राया मानि इसिबां माहाजोन बे मा खामानि मावखुमाबावो बेखौ नायखुमानाया नेवलानि अनगा सोर हाबावनो। मोजाङानो जाबाय नेवला बायदि मानसि गिनो रोङि मानसि लोगो मोननाया। आच्छा बारु थाइबानि लारु जोंनि पार्टिया माथो मानसिफ्रा खमायलांगासिनो दङलै। अपोजिट पार्टिया मा मावलायखोब्रा जोंनि पार्टिनि मानसिया गुगा बेलेग पार्टियावसो मोनहैलायबाय माथो। मानसिफोरखौ खेबसे मिटिं लिंजोबनानै रायलायाबा जानाय नङालै। दिनै बिराद खामानि मावबायलै खराबो साबाय। थांनानै बिबोनांजों नाजायाबा जानाय नंला। साला सुवाद बिबोनां फामाया एसेबो अनजाया। बियो आंजों अनजानाय मोनबाबो एसे मोजां मोनलायगौमोनलाय आङो। गैया साला खालि दानसोरां। हंला नों बिदि रायलायनो बायोबा दुमफावखौ मोननाय नङा मिथिबाय। बेनिखायनो नों थाबैनो दुमफावखौ लोगो हमनानै रायलायदो नङाबा नों हारसिंनो न'आव थांनानै आयनायाव नायै रायलायनो सोलों
सोलोंबाय थादो मिथिबाय नों बिदि रायलायनो बानानै रावबो हिनजावखौ मोननाय नङा मिथिबायना थांदो न'आव रायलायनो सोलोंहैदो नायलाय बिनि आखला आं माला बेखौ बोरै हेफाजाब होनांगौ जाखो रायलायनोनो बायोबा बाथामै हंलाया बिदिखि जायो आरो रायलायनो बाबानो हिनजाव मोनबाय बियो बेनिबा रायलायनो बालायनाय नुफेरि खोनाफेरि मानसिया बेलाय नै थफेराम गेन्द्राया आंखौ लेंहरनाया बावनानैसो दं आंहा बाथामिसनि न'खरावबा मा दावराव दावसि जालायखोथाय आंखौ लेंहरनाय थांना फैनो र' मा जादों ओरैनोबा मालाबाबो आलासि जानो लिंहरबाय थाया माबा मोनसे जाबाल' लिंहरदो बाथामिस थफेराम आच्छा बेबो क्लिअपेट्रामोननि न' एन्जार फैसा थाखा दङ माथोलाय बे माहाजोनफोरा बुरजा फैसा लानानै मा खालामोलाय गिदिर न' लुनानैलाय मा खालामगोनलाय माथो एसे जखानि न' लुनानै थाबाबो जायोब्रा आरो न' लुना आग्लायनाय फैसाफोरखौ मा खालामोब्रा जियानो जाया माने आंनि मिशना दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय बेनिखायनो दिनैनिफ्राय एसे स्टाडि खालामनोसै आं सोर मा मावो मा मावा बेनि सिगां गावनि महरखौनो सोलायनोसै आं नेवला काम पेलाबो दिनैसो लोगो मोनफिनलायबायहाय नोंखौ आंखौ लोगो मोननानै माबायदि मोनखो खाथें बारा मोजांथ' मोनाखै थेवबो जोङो दा कालिक जाबायना जयैनो खामानि मावनांसिगोन आरो खोनासं गथ'फोरखौ फोरोंनाया एसेबां गोरलै नङा बेखौथ' आंबो मिथिगौ गथ'फोरखौ फोरोंनाया एसेबां गोरलै नङा अब्लाबोथ' खामानि मावनो फैबाय जेब्ला मावखानांगोन ओमफ्राय नोंलाय बेवहायलाय मा मोनबाय थादों गाबोननिफ्राय आंनि क्लास दङ बेनिखायनो एसे थागथियारि खालामफैदों आं बिदिसो गिबायानो नामा नोङो गथ'फोरखौ फोरोंनो प्रेक्टिस खालामलायनाय बेखौ गिनाय होननानै बुङा बेखौ कनफिडेन्स लेभेलखौ बारायहोनायसो होननानै बुङो आंलाय मानो गिनांगौ जाखो जाय खामानिखौ मावो नैबे हाफाङा गोसो होनानै मावो मिथिबाय खामानिखौ मावनांगौ होननानै डिउटिल' मावनांगौ होननानै मावा खामानिखौ अनो आं गथ'फोरखौ फोरोंगोन गथ'फोरा रोंथों होननानै बेनिखायनो आं गावबो थागथियारि जाखाबाय मोजांनि बाथ्रा दे बाहेराव नोंनि हौवाया नोंखौ नागिरफैदों बेखौसो खोन्थानो फैदोंमोन आं नारजि बुदाङा दंफैयो आच्छा थेंक इउ खोन्थानायनि थाखाय गथ'फोरखौ फोरोंनो हागोन बायदि मोनथारदों बियो जिबायदि कनफिडेन्ट बुथुमनो होननानै फैलायदों बियो जिबायदि अख्रा गथ'फोर दङ बे स्कुलाव साननैल' जोरगोन बियो नारजि बुदां मानो फैदों नों बेवहाय मा नाटक खिन्थिनो फैलायखो नों आं जेबो नाटक खिन्थिनो फैयाखैलै हाफां आं नोंसोरनि न'आव थांदोंमोन नोंखौ नागिरनो होननानै नाथाय नोंखौ स्कुलाव दङ होननाय खोनानायखाय लोगो लोगो बेवहाय फैबाय आं मानि थाखाय नोंखौ न'आव लांनो थाखाय रुवाथिखौ नागिरफैथारलायबाय नामा हरसेखौनो थानो हाला आरो ना रुवाथि गैयैखाय ओंखाम ओंख्रि संनानै जानो हाला आरो ना बिदि नङालै हाफां नों गैयाबा आंबो हारसिं मोनबाय थायो नोंलाय माथो हिनजाव गरायसो नागिरबाय दङबालाय नागिरहैदो बाल आंखौ बेवहाय खबर लाफैबाय थानाङा आरो जुदि आंखौ न'आव थांजानो लुगैदोंबा जाय मानसि आंखौ होखारदोंमोन बे मानसिखौनो लांनो होफैफिन आंखौ बिखुनजोआ होखारदोंना बिखुनजोआनो लांफैथो आरो खोनासं नारजि बुदां नैबे हाफाङा मावनानै जानो हायो मिथिबाय नोंसोरो आंखौ बिमा फिसा लोगो नांनानै सुया जाखो मा जाखो जेब्लासिम मेगना मोजाङै नुदों खुगाया मोजाङै राव ओंखारदों आखाइ आथिङा मोजाङै मावदों लोरिदों अब्लासिम हाफाङा मावनानै जागोन रावनिबो गलाम नङा हाफाङा खोथा खोनासंबाय थानो हाफां नोंखौलाय मालाथो गलाम होनलायखोब्रा आंलाय आंथ' नोंखौ गलाम होननानै सानालै नों मा सानबाय थायोलै हाफां बांद्राय जेबो साननांला थुदो न'आव थफिनदो मानसिफोरा खोनाबा दावराव दावसि जागोन दा खोनासिगोनानो साननैसोनि उनाव दावराव दावसि बेनिखायनो थौदो नारजि बुदां आं रागा जोंनो गोसो गैया दे आं बुंखादों नों बुद्रुनानै लांबाबो आं थाङा जाय मानसिया आंखौ होखारदों बे मानसिखौ लांफैफिनागौ माने आं थांनायाव गैया आंखौ जानला माला सानखोलाबायनाङा बिमाया रायनानै होखारोब्ला फिसालाया लांफैग्रा मा जाखो बेलाय बेनिखायनो जाय आंखौ रायदों जाय आंखौ बखिदों बेनो लांफैफिननांगौ होमबासो थांगोन आं हाफां मा खालामबावनांगौ जाखोब्रा बिमायाबो अख्रा हिनजावाबो अख्रा बोरै जानांगौ जाखो जारलासो मोनबायलै आं माबोरै न'खर सलायबावनांगौ जाखो बेफोरबायदिबालाय बिमा आरो बिसिनि गेजेराव आंहासो गेजेराव नांथानानै थाबाय बिथिंबो जाया बिथिंबो जाया जारलालै जेरैबो जारला बे दुलुरा मानो दाबो सफैला मम' जाहैनो होननाया हनै दासो फैदों गोबाव जाबायमोन नामा आंखौ नेनाया गोबाव जाबायथ' आरो आधा घन्टा गोजोन नेदों आं नोंखौ आच्छा जेबो नंला दे थुदो मम' जाहैनोसै थुदो आंबो जि गोबाव जाबायमोन मम' जाहैया दिनैबा हले मम'ल' जाया चावमिन जागोन मम' जागोन जेसेबां मा बुस्थु दं जाजोबगोन ना माथो जानानैसो मानसि नोंसा आफायासो बिदि बुङो नङा होमबा जोंहानि आफायाथ' जेसेबां हागौ जासो होननानै बुङो जानायखौ जेबो मोना बियो मोजांसो मोनथारो जोंहानाबो आब' दंबावा बिदिनो थार एखेना मानसिफोरा
एन्टनिय' नों जेबो जायाबो लोङाबो नामा? आं जेबो जाथ'ला दे आंना उदैया फुलखा। आं हारसिंनो जानो उसुबिदा मोनोना। जेबो नङा दे फावगालि। आच्छा फावगालि फंसे बाथ्रा सोंनि आं। नोङो जोंखौ लोगो हमहोनायनि जाहोनखौ मिथियो ना? औ मिथिगौ। नों मा सानो फावगालि जों सानैनि जुलिनि उनाव जोङो खुसियै थानो हागोन ना? बेखौथ' आं जेबो मिथिया। फैसानि खोथाखौनो जेबो मिथिनानै मोनला। आंबो फाग्ला बायदि मा सोंदों। बेलाय मा मिथिनो? जोंनि फेमिलिफोरा मा साननानै जोंनि हाबाखौ खालामना होनो नागिरदों? बे खोथाखौ आं फावगालिनो बोरै खोन्थानांगौ जाखो दा? बेथ' जेबो बुजिनाय नङा। बेनिखायनो बेनो खोन्थानानैबो जेबो मुलाम्फा गैया। उल्था बेखौ दुखुसो होनाय जागोन। बैथ' माथो एन्टनिय' आरो फावगालिसो। दुलुर थौ थांनोसै। दुलुर माला फैनाय नोंसोरलाय? जोंबो दासो फैदों। नोंसोरलाय बेसे गोबाव जाखो? जोंबो बारा गोबाव जायाखै, आधा घन्टाफोरसो जादों। मा जानो फैदों नोंसोरलाय? फै जोंनो ज' जाफानोबा। नाङा दे फावगालि, नोंसोर जाबाय थानायाव जों डिस्टार्ब खालामला। जेबो नङा, फैना। नांलायला दे। जोंलारि फैना, साब्रैबो ज' जागोन। नांला दे, जों थांनोसै। फावगालि नोंसोर इन्जय खालामबानो जाबाय। जों थांनोसै दे। मानो थांखो दे बिसोर? फावगालि आं बाथरुमाव थांना फैनि, नों दसे थाथ' दे। जागोन दे। जोंलारि नोंसोर मा जादों आंनो मानो खोन्थायाखै? माखौ खोन्थानांगौ आंलाय? जोंलारि बेखौ मोजां मिथिगौ नोंहा एन्टनिय'जों सोमोन्दो दङ होननानै। दा नुबाय एन्टनिय'आ फावगालिजोंसो रेस्टुरेन्टाव दङ। बेखौ आं बुजियासै। नोंसोर सानैनि गेजेराव माबाफोर जादों नामा? जेबो जायाखै। जोंलारि मानो फैदों नोंलाय? मानो फावगालिखौ हारसिं गारबोखो नों? आं नोंजोंनो रायलायनो फैदों। नों बेवहाय जेबो रायलायनाङा, मिथिबायना? जेबो बुंनाङा नों। नाथाय मानो? आं बुंगोन। आरो नों जिबायदि सानदोंना गोसोआव बेफोरबायदि जेबो जायाखै। एन्टनिय' नों आंनि सिगाङाव एक्सप्लेनेसन होलायनो नाङा। नों आंनो खोन्थाखाबाय, बेनिखायनो आं मोजाङैनो बुजियो। नाथाय आं मा खालामनो? आं नोंखौ गोसो थोबाबो नोंखौ आं जेबो हमथानोबो हाया। आं जेबो बादाबो होनो हाया। फारसेथिं आं फावगालिखौबो जोबोद मोजाङै मिथियो। बे जोबोद मोजां। बेनिखायनो आं जेबो रियेक्टबो होनो हायाखै। नाथाय आं फावगालिखौ मोजां मोना, नोंखौसो मोजां मोनो। एन्टनिय' आं जोबोद मोजाङैनो मिथियो नों आंखौ गोसो थोयो होननानै। नाथाय गोबां बाथ्रा दङ जायखौ जोङो मावनो सानबाबो मावनो हाया। आं बेफोरखौ जेबो मिथिया। आं नोंखौल' गोसो थोयो। आं गासैखौबो थिग खालामजोबगोन जोंलारि। अन्नानै आंनोल' एसेल' सम हो। जागोन दे। दा नों थांदो दे। फावगालिया हारसिं नेबाय दङ बे नोंखौ। जागोन दे, आं नोंखौ कल खालामगोन। ओइ जोंलारि, नों नोंनि गोसो थोनाय सेंग्राखौ इदि ओरैनो हेगारगोन आरो? मा खालामनो? बेहाबो उपाय गैया। बे जोनोमाव बेखौथ' आं मोनगोन ना मोनला आं मिथिला। नाथाय एन्टनिय'नि खुसिखौ आं जेब्लाबो लुबैगोन। नों फावगालिनो मानो खोन्थानानै लायाखै? खोन्थानानै लादो ना फावगालिनो। बेवहाय फावगालिनि जेबो गोरोन्थि गैया। गोरोन्थिया आंनिसो, मिथिगौना? आंनो गासैबो खोथाखौ मोनथिजोबनानै गोसो थोफ्लांबाय। आरो एन्टनिय'आनो आंनि गिबि मोजां मोननाय। बेनिखायनो आं गारनो होनबाबो गारनो हायाखै। एन्टनिय'आबो मानि थाखाय फावगालिजों रायलायनांगौ गोनां जादों बेखौबो आं जोबोद मोजाङैनो मिथियो। बेखौ मिथिनानैलाय मा जानो? सानैबो गोसो थोलायदों, सानैबो मोजाङै रायलायलायनानै हाबा जादों बास। दुलुर, एन्टनिय' बिमाखौथ' नों मोजाङै मिथिखायो दा? मिथिगौ। अब्ला एन्टनिय' बिमानि बाथ्रा एन्टनिय'आबो जेबो मावनो हाया। बेनिखायनो आं जेबो बुंनो हाया। एन्टनिय'खौबो जासिनानैबो बुंनो हाया बिमानि एगेन्स्टआव थां होननानै। मा एसे कमप्लिकेटेडहाय? जेबो बुजिलायलाङासै आंथ'। मोजां मोनदों, गोसो थोलायदोंबाथ' सैथो गोसो थोलायोबाथ' मोनलायखागोन। माथो बिमा बिफानि खोथा लायालासिनो गोसो थोलायसै मानसिफोरा, लालाय गारलाय खालामसैयो। बिसोरनाबा आन्दोआव मा हाबनानै दं बिसोरसो मिथिसिगौ। आरो मा होनो लाब्रा नायग्राफोर, कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। ओइ दुलुर, बहा फैनायमोनलाय नोंसोरलाय? आरो बैलाय मा खालामखो बेलाय? जोंलारिया? नोंहा सोंनानै लाबानो जाबाय। जोंलारिनाव मा जादों मा जायाखै आंनाव जेबो सोंनाङा। मा जेबो सोंनाङा होननानै थांखोलाय? मा जेबो बुंनाङा होननानै थांखोब्रा? साला सिख्लाफोरनि बाथ्रा बुजिनाबो मोना। ओरैनो होनालै मोदायाबो हमनो हाया होननानै। जायफ्राया मा थगायबाय थायोब्रा, दिनै लोगो हमगोन गाबोन लोगो हमगोन होननानै। गावहानो बुंबाय फिल्म नायनो थाङो होननानै, दाबो मोनफैया। हिनजावफोरबायदि नेहोबाय थायो। मालै बे? बैसोथ' माथो एन्टनिय'जों फावगालिजोंसोलाय। मालानिफ्राय जरा जाखो सोंनि आं बिसोरखौ। बहालाय? एमाव राजा, मालानिफ्राय बिदि बेरायग्रा जाखो नोंसोरलाय? मालानिफ्राय जरा बेरायग्रा जाखो? आंलाय माथो मिथिथारा। एन्टनिय'आ? फावगालि, आं नोंखौ गारियाव नेबाय थागोन। मालानिफ्राय जरा जालायखोब्रा? आंखौ गारनानै मालाबानो गुबुन सेंग्राजों डेटिंआव थांबायानो? जानला मानला बुंलाबायनाङा नों। मा जानला मानला बुंनाङालै? आंखौ गारनाय लोगो लोगो बा डेटिंआव थांबाय नै। नोंबोथ' आंखौ गारिनि
नों हारसा सिख्लाजों लाइन मारिदों नाथाय आंथ' जेबो बुङाखै नों गावनिखौबा नुवा आंखौबासो नुयोना बेनिखायनो आं नोंखौ बायो आरो आंखौ माथोबो नाङा नोङो खालि आंनावल' दाय नुयो दिनैनिफ्राय आंखौ नुबानो गोजानाव एरायखा हा आइला आइला जामाइला आंखौ बावथारबाय आरो बियो हा फावगालिया एसेबां गाज्रि बावगारबायना माथो आंलाय बावगाराखैब्रा फावगालिखौ बावगारथो होननानै गुबुन सिख्लाजों रायलायो होमबा फावगालिखौ गोसोखांफ्लांबाय थायो मालाय बेयासो एन्टनियाजोंबा दुखु मोनालै दुखु मोनबा देहाफोरानो गाज्रि जायो बादो बेल' नामा सिख्लाया गुबुन सिख्ला गोसथोलायगोन आंबो दरखार गैया बे फावगालिखौ